हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। लोगोफोर, बे भिडिअ क्लिपजों लोगोसे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोनहा हमदां मोनखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर, बे भिडिअआनो जादों बावैसो रिलिज खालामजानाय जौगाफुनाय फावखुंगुर बिथां बिबेक गयारी आरो पुजा बिथांमोननि फाव खालामनाय मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअआ बावैसो रिलिज खालामजाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों लोगोफोर सिमाङा आंनि। बे मिउजिक भिडिअआवनो मेथाइखौ रोजाबदों मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथां सुलेखा बसुमतारी आरो सनु बिथांमोनहा। बे मिउजिक भिडिअखौनो डाइरेक्सन खालामदों बिथां मेडियन बसुमतारी आरो बे मिउजिक भिडिअनि प्रडिउसारानो जादों लोगोफोर एबा प्रडिउस खालामदों बिथां पुजा आरो जुलि बिथांमोनहा। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोनहा जुलि ब्रह्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।